ओमफ्राय गासिबो बुख्रुबलांजोब्बाय माइरं थाइरं गासिबो जुस्रावलांजोब्बाय थौ आरि बुख्रुबजोब्बाय ओमफ्राय बासन बरथन गासिबो फुख्रियाव गारसोमलांबाय आरो बे बेटारिखौबो गासिबो दैखराव गारसोमलांजोब्बाय पाब्लिकनि खोथा माने बिसोरो कालेक्सननि खोथा नङा होनबा कालेक्सननि खोथा माने बेहाय जोङो माने गुरुत्थ' जोङो बुंनो हायाखै आरो माने बे बुफाय सेफाय खालामलांदों दा बिसोरनो टाइम लाबाय थादोंमोन दा माखासे जगारबो खालामदोंमोन आङो जगार खालामनानै आवगायनि बाराव 3 लाख थाखाबो आं हरनाय जादोंमोन। गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायलांसैलाय आरोखि ना बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुनाबारि गामियाव माने सासे मानसिया आरोखि ना माने फैसा दाहार लायदोंमोन होननानै बुंदों आरोखि ना दा बेबा खै लाख फैसा दाहार लायदों दा बेखौ हरनो हायैनि थाखाय माने गामिनि मानसिफ्रा फैनानै माने दुनाबारि गामियाव आरोखि ना बियो दुनाबारि गामियाव बे जाथाया जादों फैसा हरनो हायैनि थाखाय न' बां गासिबो बुफाय फैजोबदों आरोखि ना मोनसेबो बुस्थु थायाखै एसि दंमोन न' दंमोन खोरखि दंमोन आरोखि ना गासिबो बुफाय लांजोबदों आरोखि ए टु जेड गासिबो दोनाखै दैखरावबो बायदिसिना गारसोमनायखौ नोंथांमोना नुनो मोनखागोन आं देखायलांगासिनो दङ दा बे जाथाया मानो जाखो मानि थाखाय जाखो बे जाथायखौ बे न'खरनिनो फिसाज्ला ओमफ्राय बिमा जानो हागौ बै मादै दङ बियो ओमफ्राय गामिनि सासे बेक्ति आरोखि ना मा फोरमायदों मानि थाखाय जादों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलां आं देखायलांगासिनो दङ भिडिअखौ आं जाथायखौ खोनानानै नुनानै बिराद दुखु मोनदों आरोखि ना लोगोफोर माने जोंनि माबायावहाय बेबायदिया जाथावा गासिबो रायलायलायनायनि गेजेरजों सलुसना जानांगौमोन आरोखि ना आं दा बिदि जानायखौ आंनि गोसोआवबो दुखु मोनदों आरोखि ना मोजां मोनाखै जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना मा सानो बे जाथायनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आं दा बे भिडिअखौ देखायलांनि बिनि न'खरनिफ्राय जाय मानसिया फैसा थगायनानै लायदोंमोन बा फैसा हरनो हायाखै न' बां बुख्रुब जादों बिनि फिसाज्ला आरो बिनि बिमा जानो हागौ ओमफ्राय गामिनि सुबुं सासे बिथाङा मा फोरमायदों नायलांदो बुजिदो हो आं होलांबाय भिडिअखौ नोंथांमोना नायदो आरोखि ओमफ्राय गासिबो बुख्रुबलांजोब्बाय माइरं थाइरं गासिबो जुस्रावलांजोब्बाय थौ आरि बुख्रुबजोब्बाय ओमफ्राय बासन बरथन गासिबो फुख्रियाव गारसोमलांबाय आरो बे बेटारिखौबो गासिबो दैखराव गारसोमलांजोब्बाय जेबो गैला न'खौबो बुसिलांजोब्बाय गैला जेबो संजानो बासन बरथनानो जेबो गैला आं मा जानानै थाबावनो दा जेबो थाइसेबो फैसाबो गैया आंनाव न'खौबो जोसिलांजोब्बाय लेब थसब गासिबो दानसिजोबलांबाय अमा थमा गासिबो बुथारलांजोब्बाय बेरा बाथाम गासिबो दानसिजोब्बाय न' उखुमखौबो गासिबो थिंखौबो दानसिजोब्बाय जेबो गैला हो प्रमद होनो मानि थाखाय बिदि खालामफैदों आइजोफोरा आं बोरैथो मिथिबावनो मालायबा मा थाखा लानानै बेबायदि जादों आंथ' मिथियाना आफा मा घटना मारै मारै खालामनानै थाखा रिन लानानै बिदि खालामदों आं मिथिया आंनो खिन्थाया बिसोरो ए आं गैयामोन न'आव आं एसे दस्रायावसो थांदोंमोन फिसालाबो गैखाया मैयानो अबावबा थांदों बिहामजोबो थांदों आं हारसिंसो हराव थादों रावबो गैयामोन आंखौ बुथारलांबाबो मोनोमोन आरो आं हारसिंसो थाबाय थाखादों हराव ओमफ्राय आं सोर बिसोर थिनालिनिफ्रायनो फैदों बुख्रुबग्राफ्रा आं सिनाया आं बारा थाबायलाबायाबो आं सिनायलाबाया मानसिफोरखौनो आं जेरावबो बेरायाबो नामबो मिथिया मानसिखौबो सिनाया आङो बिसोरखौ दा फिसालाफ्रासो सोरजों मा लालायनानै मा रिन जादों आं जेबो मिथिथारा आंजों फिसालाया खोन्थायाबो आंनो मिथिया आङो जेबो न'नि माल माथाखौ दिख्रुबलांजोब्बाय दानखावलांजोब्बाय गैला गेस थेस गासिबो दानखावजोब्बाय बेटारि माबाखौबो दैखराव सोजोब्बाय लोंजाला नंखायनोबा नायलांदो नोंसोरो जेबो गैला ओमफ्राय आं मा बुंनो जोङो गामि हिसाबै जोङो गामियाव मा जादों तदन्त लायो गामि हिसाबै
बेहाय मा जादों जों खबर लाफैदों जों बेहायबो जों जेबो बुंनो हाया पाब्लिकनि खोथा माने बिसोरो कालेक्सननि खोथा नङा होनबा कालेक्सननि खोथा माने बेहाय जोङो माने गुरुत्थ' जोङो बुंनो हायाखै आरो माने बे बुफाय सेफाय खालामलांबाय जों बेहाय जों जेबो बुंनो हायाखै जोंना बे ओमफ्राय न'खरनि गारजेनखौ जोङो एरायजानो बादोंमोन थानांगौमोन थायोबा मोनसे फायस्ला जागौमोन बेना बे माने जों दुखु मोनदों न'खरनि मानसिया माने थायोमोनबा माने बे रोखोम माने उनस्ताबो जानाय नङामोन खोमा माबायदि बुफाय बुसि खालामा बिसोरो गासिनो मा पाब्लिकनि खोथा माने नों नुदों ना? माने आं नुदों माने अमा दाउ बुथारनाय अमायाथ' फिसिनो दाय मावाखैमोन अमाखौ बुथारना फख्रियाव गारदों माइरं बिसोरो गासिनो नस्थ' खालामनो लोखि जिनिस बेखौ बिसोर खालामनो मोनामोन माने आङो बेखौ दुखु मोनदों माने अमा मानै बुथारदों फख्रियाव गारसोमदों माइरं दै गारसावदों न'खौ बुफाय बुसि खालामदों न'खौ बुफाय बुसि खालामदों बिनि जिखुनु माने न'खराव मा दं माला माथा अरननानै बिसोरो सेस खालामदों दुनाबारि औ मैना बेनो आरो अनेक अननाय जादों बिसोरो फैनायाथ' जों बेखौ हिसाब होनो हाला 150-200 150-200 बिदि जागोन आरो जोंथ' बेखौ माने पाब्लिकखौ जोंथ' साननो हायाना बिसोरो फैदों बिसोरो माने फैनानै बे बुस्थुखौ मावफैदों आरो बेनो आरो आंना बेनो आरो दा बिसेसकय आंथ' डिउटियावसो दङमोन आं बांद्राय माबाखौबो माबे समाव मा जादों बेखौथ' आं मिथिया जिखुनु जाया जोंनि फादारा बे बुहुर थिनालि थाइखावजरा आबादारि आफादाव माने बियो प्रेसिडेन्ट पदआव दङमोन दा बिनि हिसाबै दा जेनेबा प्रेसिडेन्ट पदआव दं नालाय दा बिसोरनो टाइम लाबाय थादोंमोन दा माखासे जगारबो खालामदोंमोन आङो जगार खालामनानै आवगयनि बाराव 3 लाख थाखाबो आं हरनाय जादोंमोन ओमफ्राय दानियावबो आं माखासे उसुबिदानि थाखाय जेरैखि जायाबाबो समाधान खालामनांगौ होननानै माखासे मेम्बारफोरखौ आङो बुंदोंमोन नोंसोरबो एसे एसे बरनलायदो आं दा 2 लाख थाखाखौ आं मेनेज खालामगोन होननानै आं बिसोरनो खोथा होदोंमोन दा बिसोरो दिहुनाखिसै दा बिसोरो थानायाव थांबाय थानानिफ्राय आं सलुसन लादोंमोन जे मा सिस्टेम खालामनो दा थानाया होनदोंमोन जे एसे नोंसोरो थाखाखौ मेनेज खालामबाव दा बियो टाइम लानानै सल्भ खालामजालांगोन बे खोथाखौ बुंदोंमोन बे हिसाबै आंबो कमिटिखौ प्रेसार होबाय थादोंमोन आफाया जिहेतु प्रेसिडेन्ट हिसाबै पदआव दङमोन दा आं बिफानि जानानै आं सहायखौ खालामदोंमोन दा खालामसेयावबो आंथ' हरगासिनो दंमोन सिगाङावबो आं हरदों 3 लाख थाखा आरो आं नै दाबो हरनो थाखाय आं राजिमोन दिनै बिसोरनि उसुबिदानि थाखायनो आंनि 2 लाख थाखायाबो बिसोरनो खामानि होआखिसै दा आं सानदोंमोन जुदि रायलायलायनानै साननै बा सानथामनि गेजेराव माबा मोनसे सिद्धान्त लाजायोमोन नामा दा बे हिसाबै जुदि खालामोमोनबा आं मोजां मोनगौमोन आरो फैनानै आंनि न'आव जे दिनै आं सय हांगार खालामलांबाय फारसे सफा सियार गैला टिभि गैला दुनियानि न' खिरखि बुफायजोब्बाय सिलिं दंस' खालामबाय टेन्ट हाउसनि मालाहा 2 लाख थाखानि टेन्ट हाउस दंमोन बेबो सियारबो गैला टेबोलबो गैला डेस्क गैला डेक्सि बाल्थिं बेफोर बुस्थुआ मोनसेबो गैला ओमफ्राय आंहा दंमोन माबा सलार दंमोन सलाराबो गैला बेटारियाबो गैला टिभियाबो गैला वाइफाइबो गैला एभ्रिथिं आंना कारेन्टआबो डेमेज अबा लाइटआनो जाला ओमफ्राय दाना आंनि बियानै बियो माने डिलारनि खामानि मावोमोन नालाय बिबौनिखौनो दा बियो मोनसे मबाइल दंमोन मबाइलखौ माने सेख'नानै मबाइलखौ बुख्रुबबाय आनिफ्राय जाहैबाय मानसिखौबो सोबादों जाहैबाय बेबायदि आरोखि बेबायदि खालामनाङामोन आं बेखौ दुखु मोनदों बिसोरो जुदि मोजाङै मोनसे टाइम होलांनो हायोमोन दा नोंसोरो एथ' दिननि गेजेराव ओरैबायदि डिसिसन ला बेक्तिखौथ' जोङो आयेननि राहा लानाय जागोन बेफोरखौ जायोमोन खिन्थु बिसोरो दिनै आयेननि राहा लायाखै खुनु केस होआखै नांगौबा बिसोर केस होमोन गावसोरसो आयेनखौ आखायाव लाबाय बेथ'
आं बहुद दुखु मोनदों दा जाहैबाय जोङो जेनेबा हमनानै लादो नांगौ मोनसे टाइम होमोन जे नोंसिनि न'आव जों एथ' दिननि गेजेराव नोंसोरो न'आव सिदान्थ' खालाम जोंनो ओरैबायदि माबा मोनसे लिखित भाबै होनांगोन होननानै जुदि डिमान्ड खालामोमोनबा अब्लाना आंबो होगौमोन